लांनो फैदों? औ आफा फै नोंखौ लांनोसै न'आव। नों न'आवनो थानो हासिगोन जोंजोंनो। दे लांबानो जाबाय। फैदो थांनोसै आफा। गोजोननाय थाबाय दाउखा आंनि फिसाखौ गावनि फिसा बायदि बोजबनानै लानायनि थाखाय। जेबो नङा दे जेबो मान होनांगौ गैया। जाफुङाल' मोजाङैनो आलो गोजोनैल' थानो हाथों आंनिफ्रायबो बेखौनो हास्थायनाय। थांदो आफा दे। फैदो आफा थांनोसै। थादो दाउखा आइ न'आव दंफैयो जोंहानाव। बे हारसिं दङ नङाब्लाथ' आङो जिरायलांगौमोन। गाज्रि दा मोनसे दे। दे फैदो लानानै फैदो इसा। फैदो आफा। नोंनि मेगनाव मानो मोदै आयै? आं थांगोनखायनो नों जोबोर दुखु जादोंना? आं नोंनिफ्राय गोजान जागोनखायनो नोंनि मेगनाव मोदै ओंखारदों। नों जिंगा दासि आयै। नोंखौ आरो आफाखौ आं नायगोन। नोंसोरनि अननाय, नोंसोरनि जोथोन लानाय, आंनि आलाय आन्थानि समाव नोंसोरनि अननाय मोननाय आंनि गोसोआव दङ। आं बावाखै। थाथ'दो आयै, उनाव आं नोंखौ लोगो हमगोन। आया, फिसाजोखौ खबर लानो होनाया माबा गावसो हायाव जिरायनानै गाबनानै दङ। माथो जालायखो ओमफ्राय बिहालाय? नों मानो गाबदों जोमै? मानो गाबदों होनदों नोङो साला? नोंनि थाखायनो फिसाया गाज्रि जाबाय। नोंनि थाखायनो गाज्रि जाबाय। बियो फरायलाबोनो। बियो नोंनि थाखायनो गाज्रि जाबाय नालाय दा फरायालासेनो बिदेशआवसो खामानि मावनो थांनोसैनो। मा बुंखोलै नों जोमै? आंनि थाखाय फिसाजोआ गाज्रि जादों ना नोंनि थाखाय गाज्रि जादों? आंनि थाखाय गाज्रि जायाखै नोंनि थाखायसो गाज्रि जादों। नोंनि बुंनाया गोरोन्थि जादों जोमै। फिसाजोआ आंनि थाखाय गाज्रि जायाखै। जादोंब्ला नोंनि थाखायबो जादों आंनि थाखायबो जादों। आं गावखौबो बुंनानै लाया आंनि थाखायबो जायाखै होननानै। जों सानैनि थाखायबो गथ'आ गाज्रि जादों। दा नों आंखौल' दाय होबाबो जाया, नोंबो दाय लाफानो नांगोन। मा जादों? गाबलु गाबला सान गोजान लामाफ्राव खोनाहैलायलायनाय मा जादों नोंसोरो? हाबाब आरो बे जोमैनि आखुलालाय मा जाखो? गथ' गोरलैबाव हो? बेफोरबायदि लामा सामा हायाव जिरायनानै गाबनानै थानाय मानसिफ्रा नुबा मा बुंनांगौ जाखो लासिं बासिंनो? उथि मा जादों जेनेबा देला खोन्थालाय आंनो। जेबो नङा। मा जेबो नङा हो? मा जेबो नङा? फिसाजोआ नोंनि थाखायनो गाज्रि जाबाय आरो जेबो नङासो होननानै बुंबावदों। आयै दैजिया लेखा फरायलानो। गारनोसैनो बियो लेखा फरायलानो। आरो बियो माबा फरायला न'आवबो थालानो। बिदेशआव खामानि मावहैनोसो थांनोसैनो। थांगोन बेयाव जादेरा फादेरा। एथ' उन्दै गथ'आलाय बे बिदेशआव थानानै मा मावना जाहैनो बेलाय? ना खामानिखौनो मोजां मावनो रोङो, ना भाषाफोरखौनो मोजां रायलायजोबनो रोङो, ना गावखौनो थर लानो हायो, ना गावखौनो जोथोन लानो हायो। बिदेशआव थांनायखौ गोरलै मोनदों। सिख्ला मानसि देरफुनायफोरखौ बेसेदि मानसिफ्रा नोजोर होयो। राइट खोथा आयै नोंनि बुंनाया। थोनहरा आंनो। आंबोथ' थोनहरनो गोसो गैया। दा बेखौ माबोरै लाखिनो? बेथ' पुरा गोसो बोरबाय। बिदेशआव थांनायनिल' खोथा बुंखाबाय आंनियाव। थांमारखागोन बियो। सोरबा लोगो थांग्रा मोनब्लानो थांफाथारसिगौ बियो। नोंसोर बिमा बिफा जानानै गथ'आ माबा मोनसे खोथा बुंब्लानो नोंसोर गोजावगोन नामा? नोंसोर बिमा बिफा जानानै नोंसोर मोजां गाज्रि गथ'नि दायित्वखौ नोंसोर लानो हाया हो? नोंसोर बिमा बिफा जानानै गथ'नि बाथ्राखौनो नोंसोर गिदों हो? गथ'नि खोथाखौनो नोंसोर लाना टेनसन खालामदों। बिमा बिफानि खोथाखौ गथ'आसो गिनांगौ ना गथ'नि खोथाखौ बिमा बिफायासो गिनांगौ जाखो हो? आयै लेखाबो फरायलानो बियो। फराया होनब्लानो जायो नामा? दानि जुगाव लेखा फरायाब्ला मानसियानो नंला मिथिगौ? फरायहो नोंसोर बिमा बिफा जानानै बिखौ फरायहोथारनो नांगौ। गथ'आ मानो फराया होनदों नोंसोर बेखौबो बुजिदों? नोंसोरनि आखलफोरखौ नोंसोरो गथ'फोरनो दिन्थिगासिनो ना? नोंसोरो बेफोरबायदि नोंसोरनि आखलखौथ' आरो आं मा बुंबावनो? नोंसोरो गाव गावनो मिथिखागौ नोंसोरो नोंसोरनि न'खरा बा नोंसोरनि सोलिनायफ्रा माबायदि सोलिगासिनो, मोजाङाव ना गाज्रियाव। बे गथ' देरफुनायखि नोंसोरखौ दा बिजिरनो हायि जाबाय। नोंसोरनि आखलफोरखौ साबजानाय मोनैयाव बियो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जादों। नोंसोर सोलायलाय गथ'आबो अट'मेटिक सोलायलांगोन। जेसेबां जेखि जाब्लाबो आंनि फिसाजोखौ आं न'आवनो दोनगोन। नांगौ न'आवनो जाम्बि जानानै थाथों। थेवबो आं बिदेशआव थोनहरा। आंबोहाय बिफा थोनहरनो गोसो गैया। बेखौ लाखिथारनो नांगोन। बिदेशआव थांबा मानसिफोरा मोजांखौनो होना। ओइ खनसे दालाय आङो नोंसोरजों एसे दावराव दावसि जानानै तामिलनाडुआव खारनानै थाहैयाखैमोन? टाउन होननाय जायगाया बेनो संसार बेनो नोरोग। मोजांब्ला ओरैबायदि मोजां मानसि थागोन आरो गाज्रिब्लाथाय ओरैबायदि गाज्रि मानसि थागोन। टाउन जायगायाव मोजां मानसि लोगो मोनबा मोजां जागोन, गाज्रि मानसि मोनबा गाज्रि जागोन। टाउनाव आइबो गैया, आफाबो गैया, आदाबो गैया, फंबायबो गैया, बिब'बो गैया, बिनानावबो गैया। गाव गावनि मर्जि, रावबो जेखौबो बुङा।
आरो मोनसे जानाय लोंनायखौथ' दा बुंसै हिनजावनि बेलेग हौवानि बेलेग जेबो खोथा गैया सेंग्रा सिख्ला जेबो सिनाया हौवा जानाय बेसादफोरखौबो हिनजावफ्राबो जागोन हिनजाव जानाय बेसादफोरखौ हौवाफ्राबो जागोन जेबो सिन गैया बेयाव आरोथ' टाउन जायगाफ्राव ओरैबायदि टाउनफोरबायदि जायगायाव देहा फानलाय बायलाया बारा जायो आरोथ' आंनि फिसाजोआ दा हिन्दीबो बारा मोजां रोंजोबा इंलिसबो बारा मोजां रोंजोबा हारसाबो बारा मोजां रोंजोबा खालि बर' बेफोरखौथ' थगायला थगायलि खालामनानै रेन्दि हलफोराव फानहैनो मा गिदिर आरो बेथ' सोरबा माबा मोनसे बुंबानो गलिग्राखा आंनि फिसाजोआ आरोथ' आंनि फिसाजोआ जौब्लां देरब्लां गुफुर जारौरौ आथिं आखाइ मर'रो बेसेबां अन्थाथाव जाबोदों बेफोरबायदि अन्थाव गथ'फोरखौ गाज्रियाव खोलैनो थाबनो नाजायो मानसिफोरा नाङा बिफा आरो आइ माबा मोनसे खालामथारनो नांगोन दैजिखौ जोङो बेफोरबायदि हगार हरनो हानाय नङा आयौ बिहामजो सिं माथो नों बिराद बुजिबो खोमायो हा जोंखौ बुजायलायनो हानाय नोंहा बोलोबो दङ मोजां गाज्रिखौ नों सिनायजोबनोबो रोङो अब्लाबो नों गावनो मानो बिदि दिनै नोंनि खोथाफोरखौ खोनानानैथ' आं आसरितसो मोनबाय नों जिफोरबायदि खोथा बुजियो जिफोरबायदिखौनो रोंखा राखा थाखाजोबो हा नोंसोर बेफोरबायदि रोंखा राखा थाखानाय बिमा बिफा थानानैबो दिनै नोंसोरनि फिसाफ्रा मानो गोदाव सोराव जानो मोननांगौ बेसो खोथा आंनि दा सोंलुआ दे गासै खोथाखौबो बाद होदो ओंखाम उखैबाय आं जोबोर आंनो ओंखाम संनानै जाहोदो थाबनो बिहामजो ओमफ्राय मोनसे खोथा आबै दैजिनो आं बेबस्था खालामसिगोन जिहेतु देरहानि फिसाजोआबो उन्दै समावनो हाबा जानानै हनै बरबाद जाबाय आरो बेबायदि दैजिया जाहाथे बरबाद दाजाथों बियो फरायनायाव मोजां गोसो होथोंसै जेराव इसाया गोबां सिमां थाब्लाबो बियो गथ'आ जामब्रबाय दैजिया जाहाथे बिब' इसा जामब्रनाय बायदि जामब्रनो नाङाथों दे बेखौ बेदेसाव थोनहरा आङो बेनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनि मा बेबस्था खालामोब्ला बियो फरायफिनगोन आं बेखौ सानगोन दे आंनो गोख्रैनो ओंखाम ओंख्रि संदो ओइ अलंबार आं बिराद गोथौ गियानि बाथ्रा बुंदों नामा हो आयादि आंखौ सोमोनांलायबाय आं माबा गियानि सोमोनांथाव बाथ्राफोर बुंदों आरो हो आं मा बुङा मादि बुङा हो बुंबायब्रा फंनैसो मोजां बाथ्राफोरखौ बुंबाय जेराव नों तामिलनाडुआव खाबथाबनानै थाहैबाय नालाय प्रेक्टिकेल मोनबोजोब्बाय बेखौ बुंनो रोंदों आरो मा दे आइया ओंखाम ओंख्रि संनो होदों उखैबायनो संहैदो अलंबारलाय नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानो आं मा लाजिनायबो मोनदों थारमाने बे खोथाया बोरैबा सैथो आरोना आइया बुंदों आरोना अबयसे नंगौबो जों सानैनि गेजेराव बाराद्राय नांलाय खमलाय जायो बाराद्राय नांलाय खमलाय जाहोनायनिबो माखासे जाहोन थायो बे नंगौ आइया बुंनाया हारे मा खोथा बुंदो ना गोख्रै जोंहाथ' दा गथ' सासे दं बेबो देरबाय दा जेबो स्टिं स्टाफ खालामग्रा गैला बा सोरबा सासे गथ'खौ माबा मोनसे दायित्व बायदि बामनानै जाहोनांगौ बा गाइखेर दौनानै फुथुनांगौ बा माबा मोनसे गथ'नि सिफोर सुला बेफोरबायदि जेबो गैला जोंहा दा नोंबो सेंग्रा गोरलै बायदि आंबो सिख्ला गोरलै बायदि फिसाजोआ देरग'खांनायनि उनाव बेनिखायनो जानांगौ जों गावखौनो बांद्राय सेंग्रा सिख्ला बायदि मोनद्रायनानै जों माने सेंग्रा सिख्लानि बायदि सोलिलायनो हास्थायनायावनो जोंनि गेजेराव बांद्राय नांलाय खमलाया फैयोना बेनिखायनो आइया बुंदों मारै खोथा बुंनो नागिरदों बुजिया माने आइया बुंदों जोंखौ आरो सानै साथामसो फिसा खांबावनो होदों होमब्लासो जों सानैनि गेजेराव पुरा नांगौखिनि धैर्यआ फैगोननो जों सानैनि गेजेराव अनलायनाया गोग्गोमा फैगोननो नांलाय खमलाय बारा जालायनाय नङा होननानै बुंदों आरो आइया थुत जाम्बि बे माबा खोथा नामा गथ' साब्रै साबा खांबाल' मा धैर्य जायो नामा धैर्यआलाय जोंनाव दंखायो खिन्थु जों गावखौनो मानियासो नङालै बे जों मानिनो हायियानोथ' बेनोथ' जाहोनानो आं बुंनाया फिसाजो सासेल'खा गाबोन सबैनो बोरैबा खारलांनोबो हागौ हौवा फिसाफोर मोनबाय बायगोनदां देनां सासेसो खांबावनो तात गोदाव सोराव थां ओंखाम ओंख्रि संहै माबा जाथेरि फाथेरि खोथा दासो फिसौ फिथाइ बानो सम जालायनाय बैसोआवखि आरो गथ' माबा खांनायनि बैसोबाव नामा जोंनि थोद माबा मोजां बुंबा बिना होदावोसो बोरोथो आबौ जाफुंखौ लायनो थांनाया दाबो सफैला बिसोरना थारैनो हमनो हाबाय आं जोंहा जावैसोरोना फिसानिख्रुइबो सम्पतिनि सायावसो बारासिन अननाय दं एथ' दिन फिसाखौ मालायनि न'आव दोननानै आलो थादों बे न'आव फिसाखौ मालायनि न'आव आलाय आन्थानि दाउ अमाफोर आदि दोनहरनाय बायदि दोनहरनानै नायै बेदरै जाबाय थादों
हा हु बुरजा बुरजा थानायफोरखौ हा न' बां गैजायै मानसिफोरनो रानना होगोन होननायखायनो दा फिसाखौ हांखुर लायनो नागिरदों। नायदो माबायदि लफिया मानसि बियो, आसरितसो। लफिया मानसिया थैनायसै समावबो सान्थि थैनाय नङा दांहाय। नै रायखांनाय लोगो लोगो सफैगारबायबो। आयै हारसिं थाबाय थानो नांथारबायलै नोङो, सफैबाय दे जोङो। दे जेबो नङा, आं न'खौनो नेबाय थादों। आच्छा ओमफ्रायलाय बहाथो इसामोनालाय? है मालाय बिमा फिसा फैगासिनो। आयु ज' थांदों ज' फैनो हायामोन आरो। है मालाय बिमा फिसा फैबाय थागोन आरो। ओमफ्राय आयै मानसिखौथ' लाबोबाय, दा माब्रै मादि मा खालामबा हाखौ जोङो मालायनो होनो गगोन? सिन्था खालामनो नाङा, आं खबर लागोन दे। गामबुराखौबो मोजाङैनो सिनायखायो आङो। गामबुराजों आं मोजांनो उदिस लानानै आंनोनो खोन्थागोन माब्रै मा खालामनांगौ। दे आयै नों जा खालामो मोजांखौनो खालाम। जाफुं हनै नोंनि आबैबो दंफैयो। आबै नोंबो दंफैयो? औ आब' सना, नोंखौनो नायनो लुबैथारनानै आं फैबाय। हा जावैसोआलाय माथो जमा फैफायाखै नोंसोरजोंलाय? सिगां सिगां माथो बेलाय? बेखौलाय मा होनो आरो, फिसालाखौ लायदोंसो हय। फिसालाजों फंसेबो रायलायाखैनो दाबो। आयै आंनि बायदिब्लाना बियो सम्पतिखौ मालायनो होजानो गिनानैसो फिसाखौ लायदोंसो हय बियो। खिन्थु बिनि गोसोआव गोरोबनाय बा अननायानो गैया। खालि बियो सम्पतिनि थाखायल'सो बायद' लानानै फैदों बायदि मोनदों आं। इसा नोंबो हमनो हादों। बे खोथाखौनो आंबो हमनानैनो आं सोलोसो बाहायखादों। नोंसोरनि सम्पतिखौ रावबो मालायनो होनो हाया। आं नोंसोरखौ थगायदोंसो। गासैबो आबौ जाफुंखौ जोंनि सेराव लाबोफिननो थाखै। मायै बिदिब्ला नों जोंखौ थगायदोंसो? औ आं नोंसोरखौ थगायदोंसो। नाथाय आं मानो थगायखो खोनासंदो नों।